खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै आथिखालाव इउनाइटेड बर' पिपल फेडारेशनजों गोदानै दाजानाय बर' पिपल्स पार्टी पलिटिकेल दोलोआ बिटिआरनि बायजोआव थानाय बिकेडब्लिउएसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै सनितपुर जिल्लायावबो सनितपुर जिल्ला कमिटि बर' पिपल्स पार्टीखौ मैया दाबाय। मैयानि दिनाव बर' पिपल्स पार्टी मिरुनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिनि नुजाथिनायाव सनितपुर जिल्ला राङापारायाव मोनथाम विंसआव बर' पिपल्स पार्टी पलिटिकेल पार्टीखौ दाफुंनाय जाबाय होनना फोरमायदों पार्टीनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिया। चिरांनि बिजिनियाव जोबोरैनो मुगैथाव आरो दुखुनांथाव लाजिथाव जाथायनि खौरांखौ ससियेल मिडियायाव जोङो नुबोगासिनो दङ। भारतारि रौनिया हान्जायाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय 62 बोसोर बैसोनि ब्रज कुमार ब्रह्म मुंनि सुबुङा गावनिनो फिसौजो 8 थाखोआव फरायबाय थानाय हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोनाय जाथाया बर' हारिनि गेजेरावनो लाजिनांथाव आरो दुखुनांथाव मोनसे थासारि सोमजिहोदों। गथ'आ सानफ्रोमबो फरायसालियाव साइकेलजों थांलाय फैलाय खालामो नाथाय गोरबोआव थानायखौ बिनि बिमा बिफायाबो मोनथियाखैमोन। जेब्ला गथ'आ जोनोम जानो सम जायो अब्लासो मिथिनो मोन्दों होननानै गथ'नि बिमाया फोरमायनायखौ नुनो मोन्दों। गाज्रि खामानि मावग्रा दुथां ब्रज कुमारखौ पुलिसआ खाबाय। बिनि सायाव गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों नखरनिया। तामुलपुर जिल्ला आरो बाक्सा जिल्ला बे मोननै जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाज्रि गाग्लोबनाय खौरांफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिनो मोनगासिनो दङ। दुखुनांथाव बाथ्रा दि तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा 3 नं अन्थाइबारि गामिनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ गोमाबाय। मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ गोमानाय आबाराम बसुमतारिया 73 बोसोर बैसो जाबायमोन होनना मोनथिनो मोन्दों। साधारन खामानि मावनानै गावनि नखरखौ खुंबोनाय आबाराम बसुमतारिया थांनाय बृहस्पतिबार मोनाबिलि समाव 6 बाजिसो समावहाय माइ हाखांनानै न'फारसे फैबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों दुखुनांथावै गाग्लोबजानानै जिउ गोमायो। हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानाय आरो जिउ गोमानाय बे जाथायफोरा दिनै ओनसोल नाङैनो दुखुनांथाव आरो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि सायावनो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों गामिनि रायजो राजाफ्रा। लोगोसे जिउ गोमानाय दुखुथिया नखरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनोबो खावलायदों रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि बगाजुलि हालामनि दाब दाब गामिफोरावनो गोबां सिगां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरफोरा गामियाव हाबफैनानै गोबांथार उदखार खालामबोगासिनो दं। जेरैहाय मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद खहा खालामनाय, बिफां लाइफां बारि बागानफोरखौ खहा खालामबोगासिनो दं होनना रायजो राजाया फोरमायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सिमलागुरि सुबनश्रीपुरावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गंद' नखरफोरनि न' बांखौ सिलिंखार खालामलांजोब्बाय हाग्रानि मैदेरफोरा। गामिनि रायजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोनाबिलिनि 7 बाजिसो समाव गासै 100तासो हाग्रानि मैदेरा फैनानै गामियाव माइ आबादफोरखौ खहा खालामफैदों। लोगोसे गंद' नखरफोरखौ सिमफायनानै सिलिंखार खालामलांजोबो होननानै मोनथिनो मोन्दों। जायफोरनि न' बांफोरखौ मैदेरा नस्थ' खालामलांदों बैफोर नखरफोरा गोरिब नखरफोर, खस्थ'यै जिउ खुंबोनाय अबस्थानि होनना मोनथिनो मोन्दों। बिथांमोननि अनसुंथाइनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफोरा। चिरां जिल्ला बिजिनिनि फस्लाबारियाव साननैनि हाबाफारिजों खुंनाय थुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिनि 25थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों, थांनाय 29 अक्ट'बरआव आसामनि दाब दाब जिल्लाफोराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारनाय हाबाफारि गुबुन गुबुन जिल्लाफोराव लानाय जादोंमोन। बिनि सायावनो खोरोमदाव औवारिया बुंदों, बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाया गोदान सरकारनि हेंथायै लानाय जायाखैमोन, नाथाय थांनाय जुलाइ दानावनो फोसावखानाय बायदियै जिहेतु बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाया 100% मावफुंजानांगौनि थाखाय फैबाय थानाय गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सिजनआव जेन बेफोरखौ पास खालामनानै मोनफ्रोमबो दफाया जेन मावफुंजायो बे बाथ्राखौ भारतनि नखर मन्थ्रिजों सावरायखानाय जादोंमोन आरो खोथा होखानाय बायदि बे सोमावसारनाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना बुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि
खोरोमदाव बिथाङा। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिटिआरनि दफाफोरखौ जायफोरा गोरोबथा खालामदों बिसोरनो मावफुंथों, आं मावफुङा होनना बुंनायनि सायाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों, बिटिआर गोरोबथाया आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोरोबनानै खालामनाय मोनसे गोरोबथा। बे गोरोबथायाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सागानगिरि आरो हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जानाय समावनो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। प्रमद बर'आ जेब्ला बिटिआरनि चिफ जायो, प्रमद बर' बिथाङाबो बिटिसिनि आद्रा जानानै थालांनाय दफाफोरखौ मावनो गोनां जादों। सरकारा कन्टिनिउआस प्रसेस हिसाबै बिथाङा गभर्नमेन्टनिनो सासे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टनि चिफ महरै बेफोर बाथ्राखौ बुंनो मोना। मानोना चिफ हिसाबै संबिधानखौ समायखिरा लानानै चिफ जादों। जेब्ला बेबायदि बाथ्राया बिथांनि खुगानिफ्राय ओंखारबाय थायोब्ला बिथांखौ मोजां मोननाय सुबुंफोराबो सानसे बिथांनि हेंथायै आन्दलनबो खालामनो हागौ होननानै बुङो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। जे गभर्नमेन्ट हिसाबै आङो आसा खालामो जे गभर्नमेन्टआ कन्टिनिउआस प्रसेस, जिहेतु बेखौ दिल्ली गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट गोरोबनानैनो खालामदों गोरोबथाखौ, आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बा गुबुन सोरबाया बेफोरथ' सिगनेटरिसो, गोरोबथाखौथ' गभर्नमेन्टआसो खालामदों। आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारानो खालामनाय मोनसे गोरोबथा, आरो बे गोरोबथायाव सिगनेटरि हिसाबै बर' ग्रुपनिफ्राय बिसोरो हिसाबै जिहेतु बिटिसि गोरोबथानि माखासे दफाखौबो प्रमद बर'आ मावफैदों। मानो होनना बुङोबा एक्स-बिएलटि वेलफेयार एस'सिएशना मोनसे लिस्ट होदोंमोन जे एक्स-बिएलटिफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय जायाखै। थ' प्रमद बर'आ गावनि दिनाव बिथांमोननोबो होफैदों। थ' गभर्नमेन्टआ कन्टिनिउआस प्रसेस हिसाबै बिथाङा गभर्नमेन्टनिनो सासे डेम'क्रेटिकेलि इलेक्टेड गभर्नमेन्टनि चिफ हिसाबै बेफोर बाथ्राखौ बुंनो मोना, बुंनो नाङा। खारन बियो माने संबिधानखौ दहाय लानानै समायखिरा लानानै चिफ जादों जेला, आरो बे समायखिरा लानाय समाव सासे खुंगिरि हिसाबै ओनसोलनि मोजांनि थाखाय, वेलफेयारनि थाखाय मावनांगौ खामानिफोरखौ आङो निष्ठाबान भाबै निष्ठा सहकारे मावजोबगोन होननानै समायखिरा लादों। आरो बे हिसाबै बेखौ बुंनो नाङा, आरो बेखौ बुङोबा बेखौ बुंनानै जुदि बिथाङा बिदिनो थांबाय थायोबा बेबायदिनो बे गोरोबथाजोंबो लाख लाख मानसिफ्रा जड़ित जानानै दं, बिसोरनि गोसोआव मोनसे दुखु मोननाय, रागा जोंनाय, गाज्रि मोननाय फैगोन, आरो हयतोबा बिनि थाखाय आन्दलनबो फैनो हागौ। दा बेफोर थासारिफोरखौ जाहाथे सासे खुंगिरि हिसाबै लाबोनो नाजाया, आरो सासे खुंगिरिया गोसो गुवारैनो गासैबो प्रब्लेमखौ फोजोबनानै सान्थि मोनसे थासारि लाबोनो नाजानांगौ, सान्थिखौ सिफायनो नङा। इयुन समाव जोङो गावनि थामोनथाखौ रैखा खालामनायनि थाखाय, रैखा जालांनांगौनि थाखाय आलादा रायजो मोननांगौआबो जोंनि बर'फोरनि थाखाय बेयो मोनसे राजखान्थियारि उद्देश्य, आरो बेखायनो जों बयबो दफा मावफुंनाय बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय बावहाय मिजिंथियो जे राजखान्थियारि दैदेनगिरिफ्राबो